जि अखा हाबाय नै सनाफोर दिनै फुंनिफ्रायनो अखायानो अखा सोरांनाय लोगो लोगो। लोगोफोर गुड मर्निं। नै लोगोफोर आंहा दा सिखारबाय, जि अखा हादों। नोंथांमोनखौ बेरे फुंजानि आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर आं दा सबाइ दाखुरा एवनो नागिरदों आरो फुङावनो सिखारनानै नै साहा एरि फुदुंसै। सिखारबाय आङो सनाफोर, नोंथांमोनखौ बरायहरग्रोनानै लाबाय। दिनैहाय मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय। थुदो लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। सनाफोर नै आंहा दा माइब्रा एवबाय आरो सबाइ दाखुरा एवबाय साहाजों जानो फुङाव। गथ'फोरनाबो स्कुल गैया नालाय ओंखायनो माइब्राखौनो एवबाय आं दिनै सनाफोर, साहाजों जानोसै बेखौनो। सनाफोर दासो टाइमा 6था जादों आरो जि अखा हाबाय। आं दहाय 5:30सोआव सिखारबा, 5थासोआव सिखारबा अखायानो गैयामोन। नै अखा हाबाय आरो। लोगोफोर साहा बानायनोसै, सबाइ दाखुरा एवबाय, मैयानि गाइखेर बासि दंखायो। गोदौगासिनो। ओरैजाय लाल साहा बानायबाय आं, आंना फिसालाया लाल साहासो लोङो। माइब्रा एवबाथाय बेहा लाल साहाल' बियो। आंना दा माइब्रा एवनाया मोनबाय सनाफोर। दिनैहाय हमासै, गथ'फ्रा हमनायखौ जाया, बिदि थावजों एवनायखौल' जायो लोगोफोर। ओंखायनो आं दिनै थावजोंसो एवबाय। दाख्लै हमनाय नायदोंमोन आरो ओमफ्रायो जायैखाय दिनै एवबायसो आङो। नै दा जाबाय, साहा दुंबाथाय जानोसै। आंना दा साया जाबाय लोगोफोर, आङो साहाखौ लुनोसै। लाल साहा, गाइखेर साहा। अखायाबो जि दावरावथारहाय सनाफोर, भिडिअ'आनो दावरावसो जासिगोन। सनाफोर नै आंना माइब्रायाबो सायाबो जाबाय। नै एबार जाग्रोनोसै। माइब्रा हैगासिनो आंहा सनाफोर। साहा माइब्रा रेडि। जाग्रोनोसै सनाफोर, जाग्रोनोसै लोंग्रोनोसै, ओमफ्रायसो सानजौफुनि संनाय खावनाय लाहार फाहार खालामनोसै सनाफोर। नाखौ सुनानै आराम लाखाबाय आंहा, ना एवनोसै लोगोफोर। नाखौ एवबाय आंहा, थारुनाव होनो एवथ्रमनानै लाजोब्बाय लोगोफोर। थारुन रुइबाथाय होसननोसै। नै सनाफोर आंना थारुन ओंख्रिया रुइबाय, आङो ना होसननानै लाबाय आरो। मस्ला मस्लि होनानै दसे खोबहाबनोसै। नाखौबो एसे मोजां फ्राद एवनानै लाखादों आङो सनाफोर। मस्ला मस्लि होनानै दसे खोबहाबबानो मोनसिगोन। आं दा मस्ला मस्लि होनानै खोबहाबबाय सनाफोर। फाइनालि आंना थारुनजों ना ओंख्रिया मोनबाय। लासै लासै सेरबाय आङो गेब्लेजानो गिनानै।